माइसि मोजां समायना रमायना गोसो गोरबोनि मोजां मोनलायनाय बैसागु बोथोर अबेबा बिलाइया सिरिहाङै सिरिलांजोबनोसैला अबेबा बिफाङा रोदोमहाङै रोदोमबोनोसैला रोदोमजोबखाबाय सना बोथोरजों सोलायनाय बैसागु बोथोराला रोदोमजोब्बाय बिफांनि बिलाइ सोरबा नोंनो मोखा बिलाइ बारा नुबाय रोदोमजोबगोन बिफांनि दालायाबो सोमखोर जागोन है मासि समायना बैसागु बोथोराला समायना रमायना महर लानानैलाय दामग्रा मोजां खरा बैसागुआ समायना बैसागु बोथोरा बोसोराव फैलायबाय एसेनो दावखो समान बोसोराव खनसेल'मा बैसागु बोथोरालाय बोसोराव खनसेल' सोरबा थैगोन सोरबा खांग्रांगोन हाबाब आयु हाबाब बैसागु बोथोरखौ बावनानै थांनो हाया बैसागु बोथोरखौ बावनानै थांनो हाया बर'नि कालचारा बेनोखा बर'नि बोथोरा बोसोराव खनसेल'खा जों मारै बावनानै थांनो सोरबा बाजै जागोन सोरबा आदा जागोन सोरबा आइ जागोन सोरबा बिहामजो जागोन बैसागु बोथोराव खनसेल'खा हाबाब सनाफोर बैसागु बोथोरखौ बावनानै थांनो नाङा सनाफोर Ôi, bác ơi,